खुलुमबाय दिनै 11 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। जोंनि आइजोफोरा गेलेनाय बिथिङाव गोबां दावगालांबाय। साफानि उनाव साफा जोंनि बर' फिसाफोरा गेलेनाय बादायलायनायाव मेडेल लाबोनो हानानै जोंनि गेजेराव गोग्गानायखौ लाबोनो हादों। फिन क'क्राझार जिल्लानि दतमा खेलागुरि गामिनि थागिबि थुनलाइ नार्जारिया सनानि मेडेल देरहासारनो हादों। कर्नाटकनि राजधानी बेंगालुरुनि कान्टेराभा स्टेडियामाव 10 एप्रिलाव जानाय इन्डियान ग्रेन्ड प्रिक्स 3 एथलेटिक्स बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि दतमा खेलागुरि गामिनि थागिबि थुनलाइ नार्जारिया 14.18 मिटार शटपुट खुबैनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथांनि बे देरहासारनाया दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गोग्गानायखौ लाबोदों आरो ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेरावबो मोनसे थुलुंगाखां होनायनि इसारा लाबोदों। बिपिएफ दोलोआ गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लाबोबाय थानायनि उनाव दा इउपिपिएल दोलोआबो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बिसायख'थि गैयाबाबो बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि बायदिनो एखे थासारिफोरा जाबाय थायो। बिपिएफनि उनाव इउपिपिएल दोलोआ दा गोजोन खौसेथि आरो जौगानायनि सायाव बिथा खालामनानै अदालगुरियाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि हानजा सुरनायनि थांखिया जाबाय बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव साननैसोनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लादों, जेराव माखासे खोथा बुंनानै सुबुंफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांदों। बेनिखायनो बड'लेण्डनि गासैबो माहारिखौ अनो, सिबियो आरो जौगानाय, रैखाथि होनाय आरो गोजोनखौ फोरमायनो थाखायनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ इउपिपिएल दोलोआ लादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे प्रमद बर'आ फोरमायथिबावदों दि बड'लेण्डआव इउपिपिएलनि सोरखार फैनायनि उनाव ओनसोलाव गोजोन, अनलायनाय, खौसेथि आरो मोजां थासारि फैबाय, नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो साननैसोनिफ्राय हाग्रामा महिलारिया गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। जाय समाव ओनसोलाव हिंसा बुथारनाय जादोंमोन अब्ला उन्दुनानै दंमोन, दा गोजोन फैनायनि उनावसो गोजोननि हानजा सुरदों। बेनि अनगायैबो गोजोन गैयैया रायजो राजाफोरनि गेजेराव गैया, हाग्रामा महिलारिनि मेलेमावसो दं। सिगाङाव गादबनाय, सिगि-सग' खालामनाय आरो रां जाख्ल'नाय थासारि सोमजिहोनानै राजखान्थि खालामबोदोंमोन, नाथाय दा गोजोननि थाखाय हानजा सुरब्लाबो रायजो राजाफ्रा बजबनाय नंला। 17 बोसोर गोजोन गैयै खालामबोदों, नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनाव दं होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। रायजोआव मोनगुनि जायगायाव 27 टलगेट जानो थांबावगासिनो दङ। लामा हान्थिनायाव टलगेटआव गोबां टेक्स लानाया गोबांखौनो हाराहास्ति खालामबोदों। दा आरोबाव मोनगुनि सोलायै 27 टलगेट जानो थांबावगासिनो दङ। फारसेथिं मुवा बेसादनि बेसेन गोबां बांनायजों लोगोसे टलगेटनि टेक्स बांहोनाय आरो गुबुन फारसेथिं टलगेट बांहोबावनो नागिरनायनि हेंथायै आरो नगावनि राहा टलगेटखौ बोखारनो दाबि खालामनानै कृषक मुक्ति संग्राम समितिया खुद्रिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 2018 मायथाइयावनो राहा टलगेटआ आयेन बेरेखा होनानै कृषक मुक्ति संग्राम समिति आरो AJYCPआ बन्द खालामहोदोंमोन आरो बै समावनो राहा टलगेटआ आयेन बेरेखा होनानैबो फोरमान जादोंमोन। नाथाय दा टलगेटखौ बेखेवफिनबाय, बेनिखायनो राहा टलगेटखौ जाहाथे थाबैनो बन्द खालामफिनो बेनि थाखाय दाबि दैखाङो कृषक मुक्ति संग्राम समितिनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिसखौ गुन्दा बायदि बाहायदों आरो रायजो राजाफोरनि सायाव इनाय खालामहोदों, नाथाय बेखौ सहायनाय जानाय नङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आसाम पुलिसनि दादागिरिखौ सहायनाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि टलगेटफोराव साननि समाव टेक्स लानाय जायो, नाथाय मोनानि समाव गुन्दा टेक्स लानाय जायो आरो बेफोर टलगेटफोरा सासे मन्थ्रिनि फंबायनि, जायखौ फसंथान होनो थाखाय रायजोआव बेफोर टलगेटफोरखौ सालायगासिनो दं। बेनि अनगायैबो रायजोनि मोन 9 टलगेटफोरा आयेन बेरेखा, मानोना नेम बायदियै 60 किल'मिटार जानथाइनि सिङाव गंनै टलगेट थानो मोना, नाथाय 60 किल'मिटार जानथाइनि गेजेरावनो मोननै टलगेटफोर दङ जाय आयेन बेरेखा। बेनि अनगायैबो टलगेट बानायनायनि ओंथिया रायजो राजाफोरनिफ्राय टेक्स लानाय नङा, फालांगियारि गारिफोरनिफ्रायसो टेक्स लानाय। मानोना लामाया रायजो राजाफोरनि थाखायनोखा, नाथाय रायजो राजाफोरनिफ्रायनो टेक्स लानानै रायजो राजाफोरखौ गोबां हाराहास्ति खालामबोदों होननानै फोरमायथियो आरो थाबैनो बेफोर टलगेटखौ बोखारनानै होनो थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा। इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव हानजा सुरनाय हाबाफारि दिन्थिनानै बादायलायनाय। बिपिएफ दोलोआबो तामुलपुर आरो गयबारियाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफनि दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बिपिएफनि जथुमायाव जाहाथे बाहागो लाफैया बेनि थाखाय अमा बुथारनानै खाना होदों।
VCDCआव सौखारानायनि मिटिं लादों आइवाइ न'नि लिस्टनिफ्राय मुं दानगोन नैथि किस्तिखौ मोननाय नङा बायदि बायदि सिगिसग' खालामदोंब्लाबो गोबां सुबुंफोरानो नुजाथिफैदों आरो बेबायदि सिगिसग' खालामनानै रायजो राजाफोरखौ बारा गोबाव लाखिनो हाया होननानै बुंथि बिथाङा। बेनि अनगायैबो तामुलपुराव BPFनि मिटिं जागोनखौ लानानै प्रमद बर'आ गिखांदों जायनि थाखाय मिटिं जागोननि सानथाम सानब्रै सिगां गोबां गिदिंथिंदों आरो जाखानाय लामाफोरखौनो फिथा हास'लाबायदों होननानै फोरमायथियो महेश्वर बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदि बर'फ्रा दा बुजिबाय लामा अरुणोदय गेस सौखानि थाखाय बर'फ्रा मुंख्लं जायाखैमोन बड'लेण्डनि थाखायसो मुंख्लं जादोंमोन जाहाथे हारिनि जेंनायाव एबसुआबो कमप्रमाइज खालामा रायजो बिनायखौ फोजोबनायनि मोन्थाया एबसुनि दैदेनगिरिफोरनाव गैया मानोना रायजो बिनायनि थाखायनो रोजा रोजा बर'फ्रा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो मुंख्लंफोरनि जिउ बावनायखौ बुजिनाया गोनांथि बेनिखायनो एबसुआ UPPLजों नांथाबनानै थानायखौ एंगारनानै आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननांगौ आरो एबसुआ सोमावसारफिनोब्ला BPF दोलोआबो मदद होगोन होननानै बुंथियो बिथाङा। UPPL दोलोनि हानजा सुरनाय हाबाफारियाव फैनाय समाव ट्रेक्टरजों सौख्रांजानानै सानै सुबुङा जोखोम जादों। मैया अदेबानि 10 एप्रिलाव उदालगुरि जिल्ला UPPL कमिटिनि बानजायनायाव गोजोन आरो जौगानायनि थाखाय सुबुं गौमा आरो हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बेयावनो UPPLनि मददगिरिफोरखौ गारियाव दैखांहरखांनायनि उनाव दिलीप कर्मकार आरो अर्जुन गर बिथांमोना मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फैदोंमोन। बेयावनो बिथांमोनखौ ट्रेक्टरा सौख्रांफैदों जायजों बिथांमोनहा हायावनो गोग्लैनानै थानो गोनां जादों। उनाव बिथांमोनखौ सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाब्रबथाय जानाय जाथायखौ खौरां मोननायनि उनाव UPPL राजखान्थि हान्जानि ओनसोलनि दैदेनगिरि कमल खाख्लारि बिथाङाबो नुजाथिफैदों आरो जाब्रबथाय जानाय सुबुंफोरनो जि हायो मदद होगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। बर' हारिनि अलखदखौ नुनानै गुबुन गुबुन धोरोमारिफोरा जुथुमनानै आरज गाबनाय हाबाफारि लादों। बर' हारिनि अलखदाव गोग्लैनाय थासारिखौ नुनानै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बानजायनायाव गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा आरज गाबनाय हाबाफारि लादों जेराव आलासि महरै बाहागो लादों बर' हारिनि थाखाय सोमावसारग्रा रुंसारि प्रेमसिं ब्रह्मनि बिसि सुप्रिया रानी ब्रह्म पद्मश्री बान्था मोनगिरि मंगल सिं हाज'वारि मुंख्लं नखरफोर आरो गोबां। बे आरज गाबनाय हाबाफारिखौ खुंनायनि गेजेरजों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय फोरमायथिदों दि बर' हारिया दा अलखदाव दं। मोनसेनि उनाव मोनसे सोरखारनिफ्राय बिथोन फैगासिनो दङ। जोंनि ओनसोलाव डिलिमिटेसन खालामनानै अदेबानि बियाब दाफामनानै डेम'ग्राफिखौ सोलाय सोल' खालामनानै ST रिजार्भखौ दाननो नागिरदों। बेनि अनगायैबो BTSनि पावार एन्ड फांसननि बेलायावबो DC अफिसनिफ्रायसो मनिटरिं एन्ड सुपारभाइजिं खालामनायनि गोहोखौ हरदों। बेराफारसेथिं बर'फ्रा राजखान्थिखौ लानानै सेरखाय बेरखाय जानानै दङ। मिरु सोरखार आरो रायजो सोरखारा बर'फोरनि खौसेथिखौ सेरखाय बेरखाय खालामनो नागिरदों। बेनिखायनो गासैबो धोरोमनि आफादफोरखौ लानानै गोजोननि थाखाय चिराङाव आरज गाबनाय हाबाफारि लादों आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ हारिनि थाखाय गसंगोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे ख्रिस्टान धोरोमफोरनि STखौ बोखारनो नागिरनायनि सायावबो बिथांमोनहा बुंथिदों दि बर' हिसाबै जों गासैबो ST ट्राइबेलफोरा जेखि धोरोम लाया मानो गासैबो ST नाथाय ट्राइबेलनि गेजेराव हिन्दु ख्रिस्टान बोखावनानै STनि सुबुं अनजिमाखौ फोजोबनानै बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ गैयै खालामनो आरो बर' हारिखौ बुहुमनिफ्राय फोजोबस्रांनो नागिरदों। बेनिखायनो जाहाथे धोरोमखौ लानानै जातिखौ बोखावा बेनि थाखाय राजखान्थि आरो राजखान्थि नङै बर'नि गासैबो आफादफोरनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बड'फा आरो रायजो राजाफोरनि जि सिमांमोन बे सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै। बड'लेण्ड सोमावसारनायाव जों गोलाव सम थाथ'नानै दंमोन जाय जोंनि गोरोन्थिमोन जायनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ बर'फ्रा फोजोबबाय। जायनाखि भारत सोरखारा फिसा फिसा रायजो खालामनायनि थांखि दङ बेयाव जाहाथे बड'लेण्डनि मुङाबो सिखारफिनो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ फोजाखांफिनगोन होननानैबो फोरमायथियो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय। गंसे स्विफ्ट डिजायर गारिनि सौख्रांनायजों 3 आइजोनि जिउ खहा जादों। आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय पानितला ओनसोलनि दिखम गामियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। गोख्रैथिजों खारबोनाय स्विफ्ट डिजायर गारिया सामलायनो हायैयाव खामानि मावनानै जाग्रा 3 आइजोफोरनि सायाव सौख्रांफैदों जायजों 3 आइजोनि मादाव 2आ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव जिउ खोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय आइजोफोरनि मुङा मीना बेदिया, रीता बेदिया आरो सुनीता भाट्टा। 3बो साहा आबादाव खामानि मावोमोन। जाब्रबथाय जानाय जाथायखौ मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला स्विफ्ट डिजायर गारिया आइजोफोरखौ सौख्रांनायनि उनाव गावबो बेलथायहैदों। बेनि उनाव गारि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखुमालांदों। ओजोंहाय जाब्रबथाय जानायनि उनावनो
खुद्रिदों रायजो राजाफ्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबिजों आरो जायनाखि जाब्रबथायजों जिउ गोमानाय आइजोफोरा दुखुथिया नखरनि बेनिखायनो बिथांमोननो सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय लामायाव टायार सावनानै सोमावसारदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।